TTADC hapangni bukhakte kila sub-junalni 16 BC ni 160 beneficiaries no rabar bushaya farzakha khoroksana 250k rizakha ajimungni lama khlai rimabai bobakrate CEM no hamjakma yafarka beneficiaries ro tarama kha besok man ka ba 225 kha 225 bobagrano pipeline hamai maro sin CEM sarno जों क्रि बरनो दैबो कुसु कारण नायो सिनि हाफां दैबो एदिसे उन्नति लाथों आसनानि कम Tona hambai पहिला सेकां हामबाय मारो सिनि बुबाग्रा दै सिनि CMसा दै एडिसि हापांनो दिनै 5 तारिख आगस्ट 2025 टाइम हके 9टा टाइम मन जरावो सिनि गेला साबजोनल आन्डारो जों राबा तारा बाजाय माखा मियानि सिमि सुरु खायबै तिरि पर्यन्त खालै दङ टोटेल 16 खानि बिसिनो जों रलायनाय 225 ता खायबैनाय सारा दङ 36,000 टोटेल हैनाय गालरो लगाबो फाइजाक सफाइजाक दङ सिनि सार सोशल वर्कार सार सबुर जमातिया तैसिनर मेदाम रतिबाला जमातिया दङ तैसिन आन लगाबो दङ बायोखि जमातिया बबो सोशल वर्कार न तेरो फाइ सफाइजाक सिनर सार प्रशान्त तै सार अमिताभ दङ ओंखायनो जों हाकेनो जों बसबरनो रलायै दंलायबो जेरैहाय सि हापांसै आसै हांकेनो प्रति बेनिफिसियरिबो 225 कानके रबो ओंखाय सदो बुफांया जों एमजेन रेगातै बे कायरै रनाय ओंखाय सारबो रनाय तै बेराबो रनाय जेरैहाय सि हापां तैखेन टोटेल बेबागै कयता बेसि बाग जागनाय टोटेल 16 खान बेसि बाग जागनाय तिनि खांके के 4टा बेसि बाग जागनाय तिनि नबारि बिसि जयिं बिसि रायो बिसि तै दार्जिलिं बिसि ओंखाय हाके ख्लायनाय जों दिन बरंनो बागलाय दङ 8 तारिख रा जों बागै रयनाय टोटेल तिन पहिला बागै माने मियान सिमे बागलाय माने सिमे मिया के कयता बेसि बाग जाखा मियाबो 4टा बिसिनो बाग जागो 4टा बेसि के तिनि बाय मिया 8टा थां दं 8टा तै बाग बागै तै बागै खाना रनसिमि सुरु खायनाय दानि हमाला गारि रनि बागै प्रब्लेम दङ तै लेबा दं प्रब्लेम दङ बा जों 4टा बिसि के डेली न जों रय दङ ता